Hantular palar pasamaw na anis ani no happy बे स्कुला दिनै फार्स्ट फाउन्डेसन डे बेवहाय आंखौ अपेनिं खालामनो थाखाय आंखौ लेंहरदों आं जोबोर गोजोननाय मोन्दों आदा एस्ट्रपारनिसिम बिथाङा बिनिनो गायसनगिरि स्कुला बिराद मोजां आं बेखौनो बुंनो सानो खाथि खालानि बे बिसमुरि ना मा होनो बेखौ बिसमुरि साखाथियाव थानाय ब्रक्स इंलिश मिडियाम स्कुलाव खाथि खालानि सोरबाबो जुदि फरायनो गोसोबा फरायफैनो हागोन बिराद मोजां स्कुल आदायानो गायसनदों आदा एस्ट्रपार बसुमतारी बिथाङा आं बेखौनो हाग्रायावनो सानो रायजो राजाफोरखौ बारा एसे उन्दै गथ'फोरखौ बेबायदि खाथिनि स्कुलाव सोबा मोजां जायो 1-2 उनाव बा 4-5 उनावहाय गोजानाव सोनो हायो बा सोरबा उन्दै गथ'फोरखौ गोजानाव सोयो आंनि खोथाबा आरो खाथि खालानि थानायावनो KG 1 KG 2 खौ आंनि बायदि सोनांगौ आरो उन्दैफोरखौ खाथियावनो जोबोर आङो बिनि क्रेडिटखौ आङो रायजो राजाखौनो होगोन लोगोसे बे मेथाइखौ आदा रतेस्वर बिजनिनि बिथाङा आंखौ बुंबाय थायोमोन बिदि बानायनांगौ फंबाय होननानै जोंनि आसामाव आं गुबुनखौ बुंनो थाङा जोंनि आसामाव जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव माने एसामिसजों बर'जों राभाजों बर'जों गार'जों बिदिनो मेथाइ बानायबाय थायो खिन्थु आदिबासिफोरखौ रावबो नायसना आरो आं बेखौ आंनि गोसोजों साननानै आदिबासिफोरखौबो एसे नायसननांगौ जोंजों जाहाथे जोङो गोदोनिफ्रायनो रायजो जाबोनाय दा बिसोरो माबा मोनसे जोङो गान मोनसे बर'नो हायोबा बिसोरबो जाहाथे मोजां मोनो बेखौ साननानै आं बानो आरो बे मेथाइआव एसामिस एसे हिन्दी एसे राभा एसे ओमफ्राय आदिबासि एसे होननानै आं बानाय जादों आरो माबाया गासिबो टिउना आदिबासिनिखा सावथालनिनोखा टिउना ओमफ्राय लेंगुवेजआ बर'नि जाहैबाय ओमफ्राय बे मेथाइआव मानसिफ्रा साननो हागौ मेथाइआ एसे गाज्रियाव थांदों जाय मानसिया मेथाइखौ मोजां बिजिरो बे गाना माने गाज्रि जेबो वार्डस गैया बेवहाय दानि जोंनि समाजाव सोलिफुबाय थादों उन्दै गारनाय खारनाय आं बेखौनो बुंदों मालाय गारलाय लालाय खननै खनथामसै जोंहा खनसेबो गैया माने आं बेखौ मा बुंनो सानदों दा सोलिफुबाय थानायखौ आं बुंदों आरो जोंनि समाजावहाय गाइखेर फाननानै जौ लोङा होमबा जोंना बिमाया गाइखेर फानसै बाबाया जौ लोंसै बेखौ आं लाबोनो नाजादों आरो नैबेल' आरो आंनि मेथाइनि पाब्लिकफोरनि नाजादोंमोन आरो बोखांनो दा सोरबा जुदि गानखौ गाज्रि गेलेनाय दंबा बेखौ आं बुंनो हाला आं गासिबो क्रेडिटखौ आङो रायजोफोरनो होयो बिसिनि अननायावनो दिनै 1 मिलियन बारलांबाय 1 उइकआवनो आङो एकदम गोसो गोरबोनिफ्राय आरो आं अननाय सिबिनाय रायजोफोरनिसिम जासिहरनाय थाबाय आरो आं 2015आवनो आसाम पुलिसाव जइन जादों आरो एसेबां टाइमबो मोना आङो बिदिनो 6 मासजों बा बोसोरसेजों गानदोंसे बर'नो नाजालांबाय थागोन आं सानफ्रामबो बिदि ओंखारबाय थानो हाखाया होमबाबो नाजागोन आरो आङो माबानि हारिनि थाखाय आरो आं नेक्स्ट हारिनि थाखायबो गान बरनगोन दा आङो जाबाय थानाय सोलिबाय थानायखौ लानानै बानायदों आरो मेथाइखौ बेनो हागोन Hantular palar pasamaw na anis ani no happy ay bagaya happy sincere नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन